खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बिबयसआ एफआइआर होबाय। थांनाय 3 डिसेम्बर खालि साहस गोनां इउटिउबार एबा बिबय चेनेलनि बिगोमाया मबाइल गोदान बायनो होनना गुवाहाटी फेन्सि बाजाराव थांदोंमोन। नाथाय थांनाय समावनो बासनि कन्डाक्टरा बिथांनि बेगनिफ्राय गासै 19,500 रांखौ खावनानै लायो। बिथां बिबय चेनेलनि बिगोमाया गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला बे खावजानाय राङा गावनि नङा, सोरबा लोगोआसो हरनायमोन। मिथिनाय बादिब्ला बिबय चेनेलनि बिगोमाया बे जाथायनि सायाव गुवाहाटीआव एफआइआर होबाय। नैथियाव दङ फावखुंग्रि रिजुमुनि सरगियारिया इउपिपिएलनो भट होनो खावलायदों। फैगौ 7 डिसेम्बराव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिया खाथिसिन सफैनाय लोगो लोगोनो रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे बर'नि फावगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि रिजुमुनि सरगियारि एबा हायनामुलि सावथुननि माइनाव महरै सिनायजानाय फावगिरिया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुं मावफुंनो हानाय बादि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जानो भट होनो खावलायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारियाबो इउपिपिएल हान्जानो भट होनो खावलायदोंमोन। थामथियाव दङ गाहाय फोरोंगिरिया सासे 15 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामदों। धकुवाखना खिलामुरा पुलिस थानानि सिङाव थानाय मधुपुर साहा बागानाव सासे फोरोंगिरिनि बलि जानो गोनां जादों सासे 15 बोसोर बैसोनि फरायसुलिया। मावदांसा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि पल्लभ बराया थांनाय 2 डिसेम्बर खालि फरायसुलिखौ गावनि गारियाव लानानै मधुपुर बागाननि रावबो गैयै जायगायाव लांनानै जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव फरायसुलिखौ न'आव दोननो फैनायावनो गारिया जाब्रबथायाव गोग्लैयो। माखासे सुबुङा गारिखौ फुख्रिनिफ्राय नारनानै दैखांनाय समावनो फरायसुलिखौ नुयो आरो गामिनि रायजोआ जिनाहारि खालामगिरि पल्लभ बराखौ गामि रैखाथि हान्जाया खुन्थियाव खाना हमनानै दोनो आरो खिलामुरा पुलिसनि आखायाव गथायना होयो। ब्रैथियाव दङ हाग्रामा महिलारिनि सायाव सिबिआइ नायबिजिरनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव पिआइएल दाखिल। थांनाय 17 बोसोर समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ बिटिसिखौ सालायनाय समाव गोबां जाख्ल'नायनि सोराङाव फैदों। मैया 4 डिसेम्बर खालि इउपिपिएल दोलोआ बारग' बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां जाख्ल'नायनि सोराङाव फैनायखौ नुनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव सिबिआइ नायबिजिरनो थाखाय पिआइएल केस 752020 दाखिल खालामो। इउपिपिएलनि नेहाथारि कमल आजादआ फोरमायो दि थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया जाख्ल'नायजों गोबां लोब्बा दङ। बुंनो थाङोब्ला एमजिएनरेगा आरो साप्लाइनि मुङाव 2000 कोटि जाख्ल'दों। बिथां हाग्रामा महिलारिया गावनि सम्पथियानो गोबां दङ, जेरै गं 52 था गारि मटर, मोन 28 था बेंक एकाउन्ट, 53 हानि प्लट दं। गासै 8,369.87 लाख रांनि सम्पथि दं होनना मिथिनो मोन्दों। 5थियाव दङ हादोरनि दाब दाब जायगायाव बांग्रि मावदों। हादोराव कर'नानि साग्लोबसारनानै थानाय समाव मैया फुंबिलि समाव हादोरनि दाब दाब जायगायाव बांग्रि मावलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला ओडिशानि मयूरभान्जआव मावनाय बांग्रिनि रिक्टार स्केलआ 3.9 मोन। बेबादिनो उत्तराखन्डनि पिथौरागड़आव बांग्रि मावनाया 2.6 रिक्टार स्केलमोन। ओडिशानि मयूरभान्जआव बांग्रि मावनाया फुंबिलिनि 2:13 समाव आरो उत्तराखन्डनि पिथौरागड़आव फुंबिलिनि 3:10 समाव मावदोंमोन। नाथाय बे बांग्रिनि गोहोमजों दासिम खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।